खुलुमबाय बयनिसिमबो, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। बेनिफ्राय नै जोंहा दिनैयो सावननि लास्ट आरो सावन, ओमफ्राय आरो मामोन मोनसेया? नोङा, आखोन नामामोन? आखोनावबो मोनसे होयोना, नै दा सावनावबो मोनसे होयो आरो माइरं गोरलै बावो। ओरैनो न'नि गोजा अनला खारैफोर जायो आरो बारा मानसि फाया। ओमफ्राय बै आखोननियावसो गोदोर नालाय गामिनिफोरा फायो आरो। ओमफ्राय ना दा सावनाव फाया रावबो, ओरैनो सासे सानै बुरिफोर फायो आरो जखाय लोंनो, फाजा जानो। ओमफ्राय थेवबाबो ओंखाम होआ आरो। ओमफ्राय दिनै जोंहा सावननि लास्टआव दिनै होनो नागिरदों आरो माइरं गोरलै बावनो नागिरदों। ओमफ्राय बेनिनो नोंथांमोननो सेयार खालामनो नागिरदों आङो, आं मा मा खालामो दिनैनि भिडिअखौ। बिदिब्ला नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांदो जोबजासिम। आरो सोरबा सोरबा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर, बावनाङा। आरो भिडिअखौ जोबजासे नाय। ने मा माइ लादों? नै फैसा लादो आबाया। स्कुलनि होनाय आइ कार्डखौनो गानबाय थायो मालाय। दायो आं साहा फुदुंबाय नै, जेनेबा फुङाव ओंखाम जायाखैमोन नालाय थाब थाबनो दो गारदोंमोन, ओंखायनो ओंखाम उखैनायनि साहा लोंग्रोना लानोसै। साहा लोंलायनोसै, साहा लोंग्रोना लानोसै। ओमफ्राय साहा लोंखांनानै आरो मैगं हानोसै। अयथासार गरम जादों, अखाबो दोमैदो, सेम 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 गरम जादों। हागोनसो ना मायो मिथिया, दा हागोन खोमा। ओमफ्राय आं दा नै मैगं हानोसै मिरामिस। बेयाव सयाबिन होगोन, मटर, आलु, जोगोनार, खुमब्रा जालाय थाइसे, ओमफ्राय काक्लेराखौबो होनोसै। मिरामिस एवनोसै, उनाव आरो अनला खारै संगोन, अनला खारैजों बयलार फारौ। नै दा आङो मैगंखौ हाना लाखांजोब्बाय आरोना, ओमफ्राय आं बेखौ सुना लाग्रोनोसै। ओमफ्राय नै दा संनो थाखाय रेडि लाबाय मटर, ओमफ्राय नैबे माबाया जोगोनार, खुमब्रा, ओमफ्राय काक्लेरा, आलु, बेनिफ्राय मटर, ओमफ्राय नै सयाबिन। ओमफ्राय बेयाव मस्लाखौ लाखाबाय, जिरा देनाय, हालदै, संख्रि, थाव। ओमफ्राय नैबे पियास, सामब्राम गुफुर, बानलु। ओमफ्राय आं दायो सयाबिनखौ एवफ्रामना लाग्रोबाय, सयाबिन गोजा। ओमफ्राय आं संबाय थानोसै लोगोफोर। सोंबाय थायानो मा दहायनिया। बा सानै मानसिया मा खालामबाय थादोबा? मा दामदो बाबा? मा दामदो बाबा? बा इयाव गाखोना दाम। आरो इलाय मोनसेया गिटारा दामला सिगोन। मटर सयाबिन हरना लाजोबखाबाय, मस्ला मस्लि सब हरजोब्बाय। ओमफ्राय नै दा संख्रि हरबाय, ओमफ्राय बेखौ खोबना दोननोसै दसे। ओमफ्राय नै बेहाय बाबाया फारौखौ गोदागासिनो अनला खारैयाव होनो। फारौ हाथारोमोन नालाय जेनेबा जोंहा बेसरियाव बेनो आरो फारौ जरासे। ओमफ्राय नैबेहाय आरो बयलारखौ रुगासिनो आङो। मारि बाबा? नैबेहाय फाजाया मिरामिसा मोनबाय। ओमफ्राय नैबेहाय अनला खारैयाबो मोनबाय। ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै। ओंखाम जानोसै जोंफोरा अनला खारैजों। सयाबिनखौ बोरै बासिना मोनगोन? माबा गैयाना? गिदिर गैया। गोथाव जादों अनला खारैया, बरिया।